जोंहा बिग्राय ब्रह्म आदा मेथाइ रोजाबनायनि उनाव रोजाबनाया जेबो गुरुत्व गोलैया एक्सुवेलि बिथाङा जाबाय मासे मैदेर जों आरो माने मैदेरनि खिबुआव सैमा सोंनायसो जायो थेवब्लाबो आदाया खावलायबाय जखन एसे रोजाबनानै होनो सानबाय बिग्राय आदा मोनाबो सासे दावहारुसो बै समाव बड'लेण्डनि सोमावसारनाय दावहायाव सासे दावहारुआ सासे सिख्लाखौ गोसो थोदोंमोन खिन्थु हाग्रा बंग्रायाव थायो ओंखायनो हाजोआव माइरं हैग्राफोरनो गोसो थोनाय सिख्लाया लाइजाम हरोमोन बे लाइजामनि फिनावनो बे मेथाइखौ सुजुनाय जादों जाहैबाय
धाराओ रोजे धाराओ रोजे आती दाव धारा